Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने already नोंसोरो मिथिखाबाय thumbnail नायनानैनो ओमफ्राय आं खिथानोसै आरो आङो दायो थांगासिनो मिस जेनेबा आंनि मास्टारमोन आरो उन्दैनिफ्रायनो फोरोंजाबोदोंमोन. So guys दायो माने मिसआ लेंहरबाय आरो हाबायावबो मोनाया मेहेन्दि लाखिनो होननानै लेंहरदों आरो आं बारा रोङा अबयसे खिन्थु नायनानै एसे रोंसाबो आरो. So थांसै गाइस दायो आं एकदम बेबायदि सानाखैमोन मोनायाबो आं बेबायदि सानाखैमोन आरोखि ना गाइस जेनेबा आङो मेकआप आर्टिस्ट जागोन ओमफ्राय मिसखौ देलायहोनो मोनगोन बिदि जेबो सानाखैमोन. स' दायो जाबाय. स' आं बहुत हेपि आरोखि ना जे आंनि मिसखौ आङो बिदि देलायहोनो मोनसिगोन आरो. स' गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ माने माखासे लोगोफोरबो फैगासिनो आरो जोङो माने हर थानायनि जेबो माने मिसआ जोंखौ हर थानो लेंहरबायना ओमफ्राय दायो थांसै ओमफ्राय गाबोनहाय डाइरेक्ट हाबायाव देलायहोखांनानै मानानै फैसै आरो गाइस. स' गाइस नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ दाहाय मिस सोर मा होबाय थादोंथाय फावगालि फिफे गाबज्रिगासिनो थांद' फावगालि. ओमफ्राय गाइस दायो लोगोफोराबो फैगासिनो आङो जोंनि ओरैजाय जिहेतु गारि नेग्रा बेयाव थांनानै नेहैसै आरो बिसोरखौ एकदम गुफुंजोब्बाय मना. ओमफ्राय दायो मोनायाव आंखौ दोनलांसिगोन दाय जाम्फैसिम. स' आंखौ एसे फुंनाय नुलायदोंना गाइस ना फैजेनबा नोंखौ फुंसिननायसो नुदोंमोन आङो मुथुथुनो ओमफ्राय दा एसे हामनानै दा फुंफिनबायना एसे. स' गाइस मोजाङानो जादों दे फुंनाया मोजाङानो जादों. स' नायलांबाय थादो गाइस आयौ मोनालायबाय आरोखि नै मोनाया दोननोसै आयोहाय थांसै गाइस न'नि उनावसो गाखोबाय आङो मनाजों माने मनाजोंथ' नङा रावजों गाखोफेरखायाखैमोन आङो मोनाया होथारदों खस्थ' मस्थ'लै गाइस दायो थांग्रोसै गाइस एकदम गलांलायजोबनाय जानाय थाबायनांबाय सिखारखौनो बेग लाबो मोनालायदों जायगा हाला आयौ मेगनफोरजोबदों आङो थांनानै खोमसि खोमलावसो मोनफैबाय खोमसि खोमलावसोलै गाबोन खिथिसै ना दिफान बोरै गोजांनाया जालामोन बेहा आहाबो गोजाङाखै बारा गिनाया जालामोन आं मिथिबाय थोर ओइ गस्लाया गुफुंबोजोब्बाय नोङो आहा गिलुबालुथार माने आं बायनो दायो लोगो माबा आंहा नोंसोरखौ गोदोनो आंनियाव थांनांगौ होननानै अर्डार खालामखानायखा गोदोनो बुंखानायमोन मिसाहाय ओमफ्राय नै फाइनालि माइनावा फैमारबाय मनिमायाबो फैनो होनबाय थायोमोन मनिमानि नाम्बारानो गैला खावसे हाफ सेन्सुरि होनलायबावदो साफान दुगैग्रा होनै दङमोन माथो गाइस नै दायो आंनि आखिनाय आरो फारसे साइडथिं ओमफ्राय नै एसे दंबावो आब' आखिगासिनो नै मिसा जोंना ओमफ्राय नै थोसेरगासिनो सासे ब्लगार आखिनो रोंफेरा गाइस फार्स्ट टाइम आखिनोसै तुथिका मा खालामदों नंला जालायबाय जासिगोन आरो Get out. Thanks. Ayo nih biri-giri gitu saya नुबायना ओइ रिबनसो माथो नै नायदो बेयाव मिसिमनोमोननि नाम लिरनाय दं रबिसर वेट अनु रानि वाव
Nice to meet you. Happy wedding ceremony. Wow. Wow, guys. Wow, wow. So beautiful. So That's looking like a wow. Adik goजानाया जाला. रिबनसो गाइस दै बियो खानायाव खाग्रा दालाय रिबन आयौ बिदिसो खिथानो टाइम मोनफैदों आरो जोंहा बेयाव बेखौ बरिया साइज नुबायलै ना बेयाव बिदि लिरनायनि थाखाय दाइल' बरियाखा नैबे गोजा माथो दासो नेसनबावदों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै गाइस अख्रां गंसे गाननांगौ माबा नायदों जोंहा निउ ब'आव उन्दुला जोङो हरसे नायनानै थासिगोन आरोखि ना बिबार नांगौब्रा आंनो आरो खिथिबाय थाया गाइस नङाबा नोंसोरबो नायनो हागोन निउ ब'आवहाय गोदान गोदान गानफोरखौनो आरो गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन नेक्स्ट भिडिअआव थाबाय लोगो बाय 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 नुलाय दिबान बाय बाय नु बाय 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 करब